बाजै हेलेनानि सायावहाय जाय जोंसार मुसाहारि बे एनकाउन्टार जानाय आदा बिनि बाजै फंनैसो बुंनांगौ दं। बिनि सिगां नैबे भिडिअ जोबखांनायनि उनावनो मानो पावार एन्ड फांसन आरो स्टेटास गोमादों आरो बिटिआर आव जेबो गैया, बेनिखायनो बिटिआर एकर्डखौ जोङो मुगैयो, नेवसियो आरो बेखौ मानिनो हाया। आं बे खोथाखौ बुंदों। नाथाय बे आंनि खोथायाव आङो खुनुदिन गहपुर हाबनाङा, सनितपुर हाबनाङा, बिहालि हाबनाङा बिदि बुङाखै। हाबनांगौ आंनाथ' होनबावदोंसो आङो। बिथांमोनहा होनदों 5500निबो बारा मुंख्लं जानायनि थैनि माबाखौ बिथाङा मानो बुजिया? बे अमर सिंह ब्रह्मआ, दावराव देख्रेब नार्जारिया मानो बुजिया होनदों? मानो 5500 जन शहीद एबा मुंख्लंआ बिटिआरनि थाखाय जायाखै। बिटिआरनि थाखाय जायाखै, जादोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखायसो। बेखौ जानला मोनला माने एक्सप्लेनेसन होबा जाया। 5500 जन बर' मुंख्लंफ्रा बड'लेण्ड सोमावसारनि थाखायसो जादों, बिटिआरनि थाखाय नङा। दिनै प्रमद बर'आ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लाबाय थायो, बिनि आदर्श नीतिजों मावदों होनबाय थायो। खबरदार उपेननि नामखौ बारा बारा दालाबाय दाथा। पाप नांगोन। उपेन ब्रह्मआ सानसे बेलासे नोंखौ जुख्लायसिगोन। मानो? उपेन ब्रह्मनि थिउरिनि उल्टाजों नोंसिना। उपेन ब्रह्मनि आदर्श नीतिया मा? सुप्रिम सेक्रिफाइस फर द कमिउनिटि, सुप्रिम सेक्रिफाइस फर द सेपारेट स्टेट। सेल्फिश नङा। दा नोंथांमोनहा बिनि आदर्श नीतिनि उल्टायै भट सिलायलायनो लुबैनानै, चिफ जानो लुबैनानै, सोरबा एमएलए जानानै मन्थ्रि जानो लुबैनानै बे उरखावमोन बादिया, बे प्रमद बर'मोन बादिया, बे गबिन्दमोन बादिया दिनै स्वार्थनि थाखाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव पलिसि खालामनानै दोननानै गावसोर दा गादियाव जिरायदों। होमब्ला बिसोर जाबाय स्वार्थफर। आरो उपेननि थिउरिया जाहैबाय निस्वार्थ, सेक्रिफाइस। माब्रै उपेननि नाम लाबाय थायो नोंसोरो? लाजिनांगौ। खुगाजोंल' उपेन उपेन बुंबा जानाय नङा। बेनि आदर्श नीतिखौ फल' खालाम। दा नोंसिनाव बे गैला। नंखायनो आंथ' दुखु मोनो, लाजियो आरोखि, जे उपेननि नाम फाननानै जागासिनो दं। दा आङो बारा बुंला, बेखिनि क्लियारेसनखौ होबाय। आङो जोबथारनायाव गहपुरनि आरो सनितपुर ओनसोलनि रायजो राजाया जा भुल बुजिदोंमोन बिथांमोनहा हयथ' क्लियार जागोन। बिथांमोनहा आंखौ क्षमा बिफैनांगौ होनदों। आं क्षमा बिया। भुल मावबासो क्षमा बियो। नाथाय आं भुल मावाखै। नोंथांमोनहासो आंनि सायाव भुल खोथा बुंदों। बेनिखायनो आंनिफ्राय नोंथांमोनहा क्षमा बिनायबो दालुबै, सनितपुराव थांनायखौबो दालुबै। हायोबा आंनाव फै, आं बुजायगोन। नै बे लेखाफोरखौ लानानै बुजायगोन आं नोंसोरखौ। बेखौ लानानै आं बुजायगोन। आंनाव सोलोंफै। आरो नै बेफोरबायदि अर्डार, गोबां अर्डार दं नै जाबखो जाबखो। बबे समाव मा पलिसि खालामनानै बिटिसिनि पावारखौ आसाम गभर्नमेन्टआ लांदों आं बुजायगोन। फै आंनाव इनभाइट खालामो। बिदि होननानै 40 खान 50 खान रिजार्भ लानानै फैनानै न'आव बेंखन फैबा जानाय नङा। रिप्रेजेन्टेटिभ फै, 10-12 जन फै। आं मोनसे जायगा थिग खालामगोन। खिन्थु बेहाय बुलायनो होननानै फैनो मोननाय नङा। सोलोंनो होननानै, मिथिनो होननानै नोंथांमोनहा जुदि गोसो लानानै फैयोबा फै। वेलकाम। आइ उइल एक्सप्लेन अल द क्लसेस अफ बिटिसि एन्ड बिटिआर। साफा खोथा। दुखु गोनां बाथ्रा, जाय निउज मिडिया, इलेक्ट्रनिक मिडियानो जा, पेपार मिडियानो जा, बा गोबां मिडियाफोर दं दानि जुगाव। दा बिथांमोनहा मिडिया पार्सन होननानै बुंबा जों मिथिगौ जे बिथांमोनहा निउट्रेल जानांगौ आरो जे सैथो खोथा, बे सैथो खोथाफोरखौल' हाइलाइट खालामनांगौ, प्रसार खालामनांगौ। नाथाय जों पुलिस ने तुम्हें चारों तरफ से घेर लिया है। कप्तान जी को काहे किडनैप किए? नुनो मोनदों जोंनि बर'नि गेजेरावबो, जेरै दिल्ली बादियाव बा अल इन्डियायाव जेरै गदि मिडिया दं। गदि मिडिया मानि नरेन्द्र मदि बा रुलिं पार्टि बिजेपिनि फेभाराव थानाय मिडिया। बिथांमोनहा जेब्लाबो मदिनि सापर्टै खोथा बुङो, पाब्लिश खालामो आरो बिरोधि दलफोरनि दाय गैयैखौबो दाय, मोजांखौबो गाज्रि बिथांमोनहा पाब्लिश खालामो। आरो गोबां मोजां बिरोधि दलनि
दस्रा पार्टिनिखौ बिथांमोनहा दोनखोमायो होआ थिग बेबादिनो जोंनि बर'आवबो दा जों नुबाय जे माखासे चेनेल दं आं नामखौ खारिया बिथांमोनहा सार्थ दङ बिथांमोनहा पक्ष दङ माने पार्सियेलिटि दङ बिथांमोनहा माखासे बिर'धि दल होनजायो हेंथा पार्टि दं होनजायो बेफोरनि सायाव गोबां माने बानाय निउस बानायनानै बिथांमोनहा होयो आरो जेखौ गाज्रि पइन्ट बेखौ बिराद हाइलाइट खालामो दिनै खोथा बुंनो गोसो गैयैफोरखौबो बिथांमोनहा गावसोरनो एब्रे थांनानै रायजोफोरखौ थुनानै खोथा बुंहोनायखौ जोङो नुनो मोनदों हयथ' आं सानो बे रायजोफ्रा बेफोर खोथाखौ मिथियामोन नाथाय मिडिया पार्सननि मानसिफ्रानो बेखौ एजेन्ट बादि जानानै थांनानै बिथांमोनहा कालेक्सन खालामनानै लायो नाथाय मा खालामनो बै रायजो राजाफ्रा बुजिया सोमजिया जानला मोनला अग्रं बग्रं खोथा बुङो बिथांमोनहा जेरै आसा खालामदोंमोन एसेबाङा हयथ' जाया नोंथांमोना भिडिअखौ नुबाय आरो बिनिबो गोबांथार फुल एक्सप्लेनेसन नांगौब्ला बै मेन चेनेलाव थांनानै नायनो हागोन भिडिअआ 1 आवारनिबो बारा खिन्थु खोनासंजोबोब्ला निस्सय एसेबाबो बुजिगोन गोबाङा आरो लोगोसे बाजै हेलेनानि सायाव बुंनांगौ दङ आंना बेनो आं जों मैया आयंखौ नायदों जोंसार बिफा फेक एनकाउन्टार जानाय सिगां 2021 आव दा बावहाय नायोब्ला आयंनि न'खरनि हाल-साल हिन्जाव मानसिबो गैला रावबो बिराद गोग्लैसोनाय जेबो गैला थ' बेसारा फिसौजोखौ गोसोखाङो न' डाउट फिसालाया गैला अब्लाबो बाजैया मालाबा खबर लाफैयोबा मोजां जागोन आरो जायनाखि जास्टिस नागिरनाय आदा जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म आदामोनि बावहाय बाजैयाबो स्ट्रंलि पार्ट लाफायोब्ला सापर्ट होफायोब्ला थांलाय फैलायावबो निस्सय एसे साबसिन जागोन होननानै आं सान्दों आरोना आं गाज्रि एंगेलजों बुङाखै मानो होनब्ला बाजैयाबो बयजोंबो दा सिनायजानाय पपुलारिटिबो दंसै माबा मोनसे जेंनाफोर जायोब्ला गावनि चेनेलनि गेजेरजोंबो फोरमायनो हायो थ' दुखुलाय मोनो जों बयबो अब्लाबो जाय आयंनि हालोदखौबो एसे नायोब्ला मोजां जागोन होनना आं सान्दों आरोना बुंनायफ्रा आंना गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा खालाम जोंनि गावनिनो बर'नि सोरखार बर'निनो आयेन बानायनो हानाय सोरखार थानायावबो जों जास्टिसखौ मोनाब्ला सानफा एफा गाबोन समफोर मा थिग नोंबो आंबो सोरबाबो सोरनिबा न'खरावबो बे एनकाउन्टार बा बुथारजानाया जायोब्ला जोङो जास्टिसखौनो मोननाय नङा माथो रावनिफ्रायबो गिखांनाय मोनो आरोना मालाबा बुंनाया गोरोन्थि जादोंबा अननानै बर'नि फिसा होननानै क्षमा खालाम नङाबा रायनानै गालांनो हागोन आरो मोजां जादोंब्ला शेयार खालामनो हागोन जाहाथे बयबो नुयो मुंख्लं जालांदों बाहाय फेरेंगा सारा फैनानै बुंलांदों आं बे बुंनायखौ खोनानानै बिराद दुखु मोनदों आरोखि आं माबा इउ विल बि मानसि बियो होननानै बुंलांनायाव आं खोनानानै दुखु मोनदों आरोखि बिनि सिगां सानसे सिगां जों थांग्रोनाय जादों आरोखि बै माबाया दावराव देख्रेब सारा नुवाखै होननानै आंखौ लांफादोंमोन आरोखि